बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथांनि अनजालि बिसि सेउलि महिलारि बिथांनि जा सिमां जा राजखान्थिनि फोथाराव फैनानै कक्राझार विधानसभा बियाबनि बिजाथि जानानै बिपिएफनि बिजाथि जानानै बिसायख'थि गेलेनायनि जा सिमां बे सिमाङा सिमां बायदिनो जाना थागोन नामा जेराव हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि अनजालि बिसि बिथाङा जा बिजाथि मोननो थाखाय आर'जलाइ गथायदोंमोन बे गथायनायनि सोंथि खालामनायाव खौरांगिरिफोरखौ बे समाव रागा जोंदों बिथाङा फोरमायदों सेउलि महिलारि बिथाङा एबा आंनि बिसिया टिकेट बिनो मोना नामा आंनि बिसिया लाइजाम होनो मोना एबा खावलायनो मोना नामा ना बेफोरबायदि बाथ्रा बुंदों हाग्रामा महिलारि बिथाङा टिकेट मोनो ना मोना बेखौसो नाय होनना बुंदों थारैनो बिथांनि जा बुंनायनि बाथ्रा जा हाग्रामा महिलारि बिथाङा सेउलि महिलारि गावनि बिसिनि सायाव बाथ्रा बुंदों थारैनो मोनसे सोंथि सिखारदों फैबाय थानाय जा विधानसभा बिसायख'थियाव जेरैबायदि नांथाबथारदों देहायै मोदोमै सेउलि महिलारि बिथाङा आरो रोजा रोजा बिपिएफनि जा मददगिरिफोर बिथांमोना धरना होदों बिथांनि मुङै रेलि लादों बिथांनि जा बिजाथि मोननायनि आर'जलाइ गथायनाय बे गथायनायावबो गोबां मानि रोजा बिपिएफनि मददगिरिफ्रा मदद होनानै फैदों नाथाय बेफोर गासैबो फैमाल जागोन नामा जोबथायाव प्रमिला रानी ब्रह्मआनो एबा प्रमिला रानी ब्रह्मनि खाफालानो गेवगोन नामा जेराव हाग्रामा महिलारि बिथांनि बुंनाय बाथ्रायाव माखासे मानि सोंलुआ सिखारदों सेउलि महिलारि बिथांनि सिमाङा जा सिमां बे सिमाङा सिमां जाना थागोन नामा दानिया फैदो बिदिब्ला सेउलि महिलारि बिथाङा जा बिजाथिलाइ मोननो थाखाय एबा बिजाथि मोननो थाखाय आर'जलाइ गथायदों बेनि सायाव माबायदि बाथ्रा बुंदों हाग्रामा महिलारि बिथांनि बुंनायखौ खोनासंदों लादिनि कोकराझार होमस्टेट आज आपनार वाइफे সহধর্মানী আজি মোৰ ৱাইফে কিবা কি বুলি কয় মোৰ ৱাইফ বুলি কেণ্ডিডেট বিচাৰিব নাপায় নেকি চবৰে অধিকাৰ আপুনি কৈছিল যে ৰাজনীতি নাহে বুলি কোন আপুনি কৈছিলে যে ৰাজনীতি নাহে বুলি সংবাদ মাধ্যমত এপ্লিকেশ্যন দিয়াটো এতিয়া ৰাজনীতিত আহিছে ঠিকে পাব দিয়কচোন কিবিলাক কথা কয় মানুহবিলাক জাম্বা নিচিনা কথা কয় কোকৰাঝাৰ সমষ্টিত আজি আপোনাৰ ৱাইফে সহধৰ্মানী আজি মোৰ ৱাইফে কিবা কি বুলি কয় মোৰ ৱাইফ বুলি কেণ্ডিডেট বিচাৰিব নাপায় নেকি চবৰে অধিকাৰ আপুনি কৈছিল যে ৰাজনীতি নাহে বুলি কোন আপুনি কৈছিলে যে ৰাজনীতি নাহে বুলি সংবাদ মাধ্যমত এপ্লিকেশ্যন দিয়াটো এতিয়া ৰাজনীতিত আহিছে ঠিকে পাব দিয়কচোন কিবিলাক কথা কয় মানুহবিলাক জাম্বা নিচিনা কথা কয়